टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों रिंकु बसुमतारिया। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। बारग' एनडिएफबि सोद्रोमाफोरनो रिहेबिलिटेसन होसिगोन बुंदों प्रमद बर'। लाइका दथियानि जेंनाखौ थाबैनो सुस्रांनो दिपेन बर'नि दाबि। बिसायख'थि आय'गआ गाबोन आसामाव दावबायफैगोन। बाक्सा जिल्लानि बिसपानियाव हाग्रानि मैदेरनि उदखार। प्रफुल्ल कुमार महन्तआ गाहामाव फैफिनबाय। आसामाव दासिमबो बांलादेशी हाबफैगासिनो दं। इउएससिआ फुटबल गेलेनाय दिन्थिफुंनायनि गोदान दिथागिरिखौ खामानियाव लाखिनाय जादों। मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि देबजित बराया डेम'प्रान शिल्पी बान्थाखौ आवथायनो हाबाय। दानिया आबुं रादाब। बिटिआर गोरोबथानि बाहागोआरि बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरनो थाबैनो गावखौ सुंथानाय एबा रिहेबिलिटेसन होसिगोन। फैगौ 20 जानुवारि खालारखालि बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरनो थांना थानाय राहा एबा रिहेबिलिटेसनखौ रायजो सोरखारनि जोहै होनाय जासिगोन। बे बाथ्राखौ बुंदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ। मिथिनो हानाय बादिब्ला मैया सिआइटिनि सावराय नब्लाङाव बानजायनाय बिटिसि खुंथाय आरो बर' हारिनि गासैबो हारियारि आफादफोरजों बर' हारिनि जेंना आरो बेखौ सुस्रांनाय राहाफोरनि बागै सावरायनाय हाबाफारियाव एनडिएफबिनो फैगौ 20 जानुवारि खालि रिहेबिलिटेसन होगोन होननानै बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ बुंदों। रिपर्ट बादिब्ला मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहआ फैगौ 24 जानुवारि खालारखालि क'क्राझाराव दावबायफैगोन। नखर मन्त्रिया क'क्राझाराव दावबायफैनाय हाबाफारिजों लोगोसे बै सानखालिनो एनडिएफबि सोद्रोमाफोरनि सायाव थानाय माखासे केसफोरखौ बोखारनाय जागोन आरो आद्रा थानाय माखासे केसफोरनि सायाव नायबिजिरनो थाखाय मोनब्रै ससियेल कर्ट बानायनाय जागोन होननानैबो बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ बुंथिदों। लाइका दथिया जेंनाखौ थाबैनो सुस्रांनानै होनो थाखाय दाबि खालामदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। मोनसे समाव लाइका दथिया ओनसोलाव जिउ खांनाय रोजा रोजा थागिबि सुबुंफोरनि जेंना जेंगोनाखौ सावरायलायनायनि गेजेरजों थाबैनो सुस्रांनानै होनायनि बागै राहा लानो थाखाय रायजो सोरखारखौ खावलायदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। मख'नो गोनांदि तिनसुकिया जिल्लानि बेन्दोंआव थानाय दिब्रु सैख'वा नेशनेल पार्कनि साखाथियावनो रायजो जानाय आसामनि थागिबि सुबुंफोरखौ माखासे बोसोर सिगां सोरखारा इभिक्सन खालामनाय जादोंमोन। बे इभिक्सनाव मिसिं हारिनि 15,000निबो बांसिन नखरफोरा आलाय सिलाय जानांदोंमोन आरो बिथांमोना दासिमबो जेबो रोखोमनि फसंथानाय मोनाखै। जायनि जुनै थांनाय बोसोरनि 21 दिसेम्बर खालारनिफ्रायनो फसंथानाय मोनफिननांगौ होनना आसाम सोरखारनाव दाबि खालामदों आरो थुंगेनाय गैयै सोमावसारनाय हाबाफारि बानजायगासिनो दं। बबेखानि गावनि मोननांगौ मोनथायनि थाखाय सोमावसारनानै थागिबि मिसिं हारिनि गोबां सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जाबाय होननानैबो दिपेन बर'आ दुखु मोननायबो फोरमायदों। भारत हादरनि चिफ इलेक्शन कमिशनार सुनील अरोरानि दैदेननायाव बिसायख'थि आय'गनि मोनसे थान्दै हान्जाया गाबोन 18 जानुवारि खालि आसाम दावबायफैगोन। फैगौ एप्रिल दानाव खुंजानो गोनां आसाम बिधान सभा बिसायख'थिनि बागै ग्राउन्ड रिपर्ट लानो आरो नायबिजिरनो थाखाय सानथामनि हाबाफारिजों गाबोन भारतनि बिसायख'थि आय'गनि मोनसे थान्दै हान्जाया आसामाव दावबायफैगोन। मिथिनो मोननाय बादिब्ला बिसायख'थि आय'गनि थान्दै हान्जाया आसामनि चिफ सेक्रेटारि, होम सेक्रेटारि, डिजिपि आरो गुबुन गुबुन सिनियर मावख'गिरिमोनजों लोगोसे फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थिखौ लानानै जथुमगोन आरो गेबेङै सावरायज्लायगोन। बबेखानि बिसायख'थि आय'गआ आसामनि चिफ इलेक्टरेल अफिसार आरो आसामनि पुलिस नडेल अफिसार, गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोर आरो गाहायै बिसायख'थिजों लोब्बा थानाय मिरु आरो रायजोनि रेगुलेटरि अफिसारफोरजोंबो सावरायनायनि बाथ्रा। बेनि अनगायैबो चिफ इलेक्शन कमिशनार सुनील अरोराया आसामनि मोनफ्रोमबो जिल्लानि इलेक्शन अफिसार आरो एसपि मोनजोंबो सावरायगोन होननानै शिलंआव मिथिनो मोननाय जादों। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सिङाव थानाय बिसपानि गामियाव हाग्रानि मैदेरनि उदखार। हाग्रानि मैदेर फालोनि उदखाराव बिसपानि गामियाव गोबांथार सिलिंखार जादों। शिलंआव मिथिनो मोननाय बायदिब्ला मानास हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय खमैबो मा 50 मैदेरनि फालोआ बिसपानि गामियाव हाबफैनानै उदखार खालामफैदों आरो गोबांथार न' बांफोरखौ सिफायलांनायजों लोगोसे सा 20सो आबादारिफोरनि 60सो बिघा बिलाथि फान्थावनि आबाद आरो 40सो बिघा फान्थाव आबादखौ थेर बेथेर आरो सिलिंखार खालामलांदों। बबेखानि हाग्रानि मैदेरनि उदखाराव बिसपानि गामिनि आबादारिफोरा खमैबो 20 लाख रांनि फसल खहा जानायनि खौरां मोन्दों। रिपर्टनि बादिब्ला जाथायनि बागै हाग्रा बिफाननो खौरां हरनायाव हाग्रा बिफाननि मावख'गिरिफोरा जाथायसालियाव दावबायहैना खौरां लाहैयो आरो खहा जानाय आबादारिफोरनो सोरखारनि बिथिंनिफ्राय अनसुंथाइ होगोन होननानै रादाय होबोयो। आसामनि आगु गिबि मन्त्रि प्रफुल्ल कुमार महन्तआ गाहाम थासारियाव फैफिनबाय।
हरखाबनो बिखानि जेंना नुजाथिनायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जानाय 68 बोसोर बैसोनि आगु गिबि मन्त्रि प्रफुल्ल कुमार महन्तीनि देहाया गाहाम थासारियाव फैफिनबाय होननानै सुलुङाव मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि शुक्रबारखालि हराव हरखाब बिखानि जेंना नुजाथिनायनि थाखाय आगु गिबि मन्त्रि प्रफुल्ल कुमार महन्तखौ गुवाहाटी नोगोरमानि डाउन टाउन हस्पिटालाव थिसननो गोनां जादोंमोन। आसामनि रायजो राजाफोरनो जाति माति भेटि रैखा खालामनायनि रादाय होनानै खुंथाय गोहोआव फैनो हानाय बिजेपि सोरखारनि खुंथाय समावबो बांलादेशिफोरा आयेन बेरेखायै आसामाव हाबफैगासिनो दं। मानाकासार पुलिसआ बावैसो सासे बांलादेशिखौ हमनो हानायनि उनावनो बे जाथाया सोराङाव फैदों। मिथिनो हानाय बायदिब्ला मानाकासार पुलिसआ बावैसो आसामाव सिमना बारना आयेन बेरेखायै हाबफैनाय आब्दुल खालेक मुंनि सासे बांलादेशी सुरां मोसौ फालांगिरिखौ मैया फुङाव हमनो हायो। बबेखानि हमजानाय बांलादेशिया BSF जवानफोरनि मेगनाव हाद्रि सारना दैनि लामाजों आयेन बेरेखायै आसामाव हाबफैदोंमोन। नाथाय बेनि बागै BSF आरो आसाम सोरखारा जेबो गुमुरानो गैयामोन होननानै मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि भारत बांलादेश सिमनायाव थानाय जिल्लाफोरजों लोगोसे धुबरी, बरपेटा, गवालपारा आरो बङाइगाव जिल्लायाव बांलादेशी सुरां मोसौ फालांगिरिफोरनि आयेन बेरेखा खामानिया बांगासिनो दं होननानैबो मिथिनो हादों। USCआ राबर्ट स्टेलाराव फुटबल गेलेनाय दिन्थिफुंनायनि थाखाय गोदान सासे दिथागिरिखौ खामानियाव लाखिनाय जाबाय। USC एथलेटिक्स आरो गाहाय कोच क्ले हेल्टनआ सनिबाराव मोनसे बिबुंथिजों गोदान दिथागिरि लाखिनायनि खौरांखौ होयो आरो हेल्टनआ बुङो दि जों नखरनि थाखाय कोच स्टेलारखौ बरायनो थाखाय हांखुर जानानै दङ। मख'नो गोनांदि सोलोंसा एथलेटिक्सखौ गावनि हानाय गुनसिम सौहैनो थाखाय बिनि गियान आरो नाजाथाबनायखौ बिनि लोगोफोरनि गेजेरजों मोजाङैनो सिनायथिनाय जायो आरो बिसोरखौ बाहागो महरै मोनसे गोजौ थाखोसिम कोच बानायनानै होनाय जादों। मोनथिनाय जायोदि स्टेलारआ 3 बोसोरनि उनाव नट्रे डेमजों लोगोसे गावनि सोलिबाय थानाय खामानिखौ नागारगोन। 17 जानुवारियाव डेमो पाब्लिक हलाव डेमपनि सुबुंफोरा डेमो नोगोर आफादनि हेफाजाबजों बृहत्तर असमिया युवा मन्च सुंद'यै BAYM आव बान्था गथायनाय हाबाफारि खुंफुंनाय जादों। खाखानाय सम बादिब्ला हाबाफारिया स्वच्छता अभियानजों लोगोसे जागायगोन। बेनि उनाव BAYM नि फिरफिला बिरहोनाय जागोन आरो बेनि उनाव मुंख्लंफोरनि गोसोखांथियाव बिबार बावनाय जागोन। लोगोसे रुपकुमार ज्योति प्रसाद आगरवालानि सावगारिनि खाथियाव आलारि बाथि फोजोंनाय जागोन। मख'नो गोनांदि ज्योति संगीतनि बादायलायनाय जादों, जायखौ मोनथाम थाखोआव राननाय जादों आरो ज्योति प्रसाद आगरवालानि मेथाइयाव मोसानाय बादायलायनायखौ मोननै थाखोआव राननाय जादों। बेजों लोगोसे मोनथियोदि मोनाबिलियाव गेवलां मेल खुंफुंनायजों लोगोसे मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि देबजित बरानो डेमो नोगोर कमिटि आरो BAYM नि जोहै डेमो प्राण शिल्पी बान्थाखौ गथायनाय जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।